অবন পইলা 28 আগস্ট সালমারিব ত্রিপুরা হাস্টেও ফাই দङ হাগতর বিজপিনি আজুফাং मोजां जेपि नाद्दा आबोनि बागै फाइनाय 29 আগস্ট सालमारिब TTAADSनि खुमुलुंगो ख्लायजाकनाय कायसा कट लुगुथुम पान्डा अ लुगुथुम पान्डाबो हास्टेनि जत लुगुरकनो फाइ मानजाकनानि बागै साख्लायमुं रोजागो आबायमुंगो हास्टे बिजेपि कमिटि इंडिया में कितना कला हाँ इंडिया में ले जाना इसे कहते हैं देखो चले नहीं चले जबात चले नहीं जबात चलेगा चले नहीं नरक साइमानो तिप्रा हास्टेगो रंग सोलोंनाय रंगने बुसुक जराते जुंजाल थांनाय बिसिबुरै बिसिबा जरा रंने नरक नुबिनो मानखाना आबहाय जुंजाल रंग नगरको फुरुंनाय करै रंग सोलोंनाय रंग लामा कासना नांगो लामा नखना नांगो फुरुंनाय करैनि बागै रंग सोलोंनाय रंग बो लामा कासमाने हायकेनो ओ जागा फुरुंनाय रंग जे टीचार बरंनि सेबक किफलि मानना बागै बर लामागो आसलानि नांगो गानागिनि टेट पास संजा बीएड पास संजा आबहाय गोबां रंग सोलोंनाय रंग एडुकेशन रंग फुरुंनाय मन्त्रिनि नग बसकाङो बर लामा कासना नांगो आबहाय जोंजालनि जरागो जे तिप्रासा हनै कक सानाय रक तिप्रासानि इमोशनल बाय थांनाय रक थांनाय बिसिबुरि जरा रुमै बाहायके ककबरक साबजेक्ट न ताबो स्कुल मा परिगलाक आबहायके साबजेक्ट उठुगि रनानि जे प्रचेष्टा विद्याज्योति प्रकल्प मुंगै खायत ओ चाइतुक मांगनो सेलेंगै जों तिनि टीएसयू लामा नखरका ओ लामा नखरमनि बिसिंतै जों सानामसुगो ताबुंनि जे हापां आईपीएफटी बीजेपी नि जे हापां बाहायके सिनि तिप्रासा रंनि इमोशनल ब्लैकमेल खायत बाहायके सिनि रंग फुरुंनाय रंनो तुइ थुइत थुइत आबरंनि बाय जों जबा खालायनाय जों तिनि टीएसयू केंद्रीय कमिटिनि बखाक्तै आगरतला सिमिया फायनाय जरागो जति ककबरा ककनो हायनो हाय साबजेक्ट जति स्कुल रक फुरुंनानै अंजा हंके जों ओ जबा आगरतला सिमी मथागै तंगला जत थायनो जों ओ जबा खालायनाय आगरतला सिमिया आबनि बागै जों तां बातां नाहारजाक फायनाय साला जों आबनो जबा कतर नखनाय आबनि बिसिंति जों आबनो कयना मसुनाय जे आबा हायके जिनि बरक रंना जरा ठकायनाय जे 2018 नि सिगां खुमलुंगा बा एडिसिओ कायसे मेडिकल कॉलेज रनाय हनि सामाने बुको बियां कॉलेज थांका एडिसि आमचाय रक रो कॉलेज रनाय हनि माने को कॉलेज ताबो बियां थांका बिसिबुरि कमाय थांका ताबो सदते आबो कुनो पुरै बुट गानाके सिमी ताबुनि ओ हापां तिप्रासा रंनि इमोशनल सिमी थुङि दङ आ ताबुनि ओ जरागो जों नुजाका जे तिप्रासा हनै कायसा तंग पोस्टारनि हापां ताय कायसा तंग सेल्फिनि हापां सेल्फि नागै सुदु फेसबुक रनानै आबो कायसा हापां ताय कायसा पोस्टारनि हापां आबो हाय ओ हापां बाहायके ताबुक सिनि बरक रनो थुमिताव स्टाइपेन माया आबनि बागै केबो कक सानाय करै रंग सुरुंनाय रंनि ककबरक साबजेक्ट बातिल खालाय दङ सिनि आमाने कङ आबनो तुइ केबो कक सानाय करै बाहायके जोंजालाङै ताव स्कुल रक रंग सुरुंनाय करै आबनो तुइ केबो कक सानाय करै आबनि बागै कुबै चबा एकमात्र टीएसयू नो खाय दङ दरक साइमानो लाइ थांजा याक्सि हापां तंफुरनो स्कुलनि सिमे यूनिवर्सिटी कॉलेज लेवल एवं कि पीएचडी फला ताबो ककबरक खालाय मानो ओ पीएचडी खालायनानै शेप एकमात्र याक्सि हापांनो रहि दं माने लाइ थांजा 1979 नि 19 जानुवारि ककबरक कंगनो सिनि हास्तेनि कक हिसेबे गसिना हारका याक्सि हापां सिनि दशर देवसं जरानि सिमे आबुनि समी सिनि ककबरक कंगनो आसु जराति बरम रगै तिनि रंग फुरुंनायो पर्यन्त शेप रजां माने फियाकबा ताबो ककबरक एमए पास खालायजाक बीएड पास खालायजाक आबहायके प्राय 200-300 हाय रायरक दङ फियाकबा तामनि बागै ककबरकनि टीचार लांजागिया ककबरक टीचार लांदे गोबां आबहाय बेकार दङ सिनि ककबरक तुइ पीएचडी खालायमिया फानो एमए पाइजाक मास्टर डिग्री पाइजाक तारपरे नि बीएड पाइजाक बरंनो लांदे नियोग खालायदे आबनि बागै सिनि ओ चबाना बिसिंति जों फारां तिसनाय फायनाय साला सिनि ओ टीएसयू न एकमात्र तिप्रासा हामक्रायनि बागै रों सुरुंनाय बाय चबा खालायो खालाय थानाय फायनाय जराबा आबनि बाय जों कतरताय बो चबा खालायनाय